जि बोरैबा जाबोखाबाय आं फैनानै गानस्लायबाय रुम मोनफैलायबाय क'क्राझार रिहार्सेल जालायसै साननै सानथाम ओमफ्राय श' ओंखारखासिगोन जोंना ओमफ्राय दा श' ओंखारनाय जानायखाय माने सिख्लाफोरखौ आबोला ओंखाम संदोंनो आरो गासैखौबो ओमफ्राय जुरिथ' गैया दा आंबो मोनफैबाय नालाय आंखौ आब'आ फन खालामबाय माने नोंबो फैदो ओंखाम जानो होननानै थ' दा ओंखाम जानो थांसै आरोना मोनफैलायबाय हाथिमाथाखौ नायबाय थानाय लोगोफोर आब'मोननाव सिख्लाफोरनि पार्टि होदों आरोना माने जोङो श' ओंखारसिगोन नालाय दिनै गासै सिख्लाफोरनो ओंखाम जाहोदों आरो अमा लाब्रा ओमफ्राय सबाइ ओंख्रि सबाइजों जानोसै बे बुहुमा जोबोद गिख्रंथाव फैगासिनो दं बारहुंखानि गिख्रंथाव अमाबैसा जेल सेफायना फैदों जोंना नुवाखै आयरा किरानिया मोसानानै गोलोमजोब्बाय दिन्दां जोंना नाटक रिहार्सेल जायाखै आरो नाटकनि गानखौल' लाबाय थादों Always sitting in this chair. Why?